Nè là có phải là ngày già này đi lo màu khay đã sắm sắm bắt nạp vài giờ để không hay cái này đi không biết rồi nè đi hay lồng cái nó lên chạy cái nó sát vậy nó cứ gì sẽ rồi nó thầm lắm hạt bè rồi nè oma bi bu phải sẽ nè bi khi về để lại nè cứ ru khôn á đến bè rồi oma bi bu cô hay mười đêm bữa xí lúc này đấy oma thế đâu hay गोथां आरो फोरानसिगोन फोराननानै दोनगोन आरोना ओमफ्राय ओरैजोंहाय आब'आ खानाय गगानायनि मुलि फुदुंदों आरोना लोंसिगोन बेखौ एसे ना मा होनोथाय मा दंथाय गाइखेर दंमोन नै नायौनि आङो नै खामफ्लायाव गाखोलायनांगौ खामफ्लायाबो बोरायबाय आयौ बिलाइलाङो खयथि बेदलेनो नोगोदनो गिनायालाय नोगोदथार आयौ कारेन्टआबो थांबाय नै कारेन्टआबो थांबाय मेगन Cara làm bên đây là làm cô hay đều na rằng chơi gì ha ta bên đây thằng sinh cái nhà chơi đây nha đây là mình phải làm nó đấy là người đại đều cả cái này nha nhé ta bè nó chơi nào này này lọ phát xuống này xây dựng là lọ phát đi mình vậy ta đang bên đông phi ở đây này đi nè ha Này dừng hái oma bibu संनाय ngabua này wow फाथैया दासो रोदोंमोन दानस'नानै लाबो फाथैखौनो गैलाना बेजोंहाय दङ जाहैबाय नै गय फिथाइ आरोना फार्स्ट गिबि खेब थाइजेननाय फिथाइ आरो इयो गया जि मोजां जाखादोंना नै लोगोफोर गिबि खेब आरोना फिथाइ फार्स्ट मोनजेनाय बिफाङा नैबेनो आरोना बैना माबायदि जागोनथाय आंथ' गय जाफेरा आरोना दादा मोनजागोन आरो जि गोथावनो गोरानो दादाया मिज'रामनिफ्राय आपेल अरेन्ज लाना फैदों आरोना सन्ट्रा जि गोथाव सन्ट्राजों आपेल फिथाइजों लाना फैदों आरोना एसे फोखांनानै जाखांबाय आरो फोबावनोसै होनदो दिनै खाजोबबाय लास्ट फिनिश खालामबाय नै गामला गिदिरजों गामलासे मोनबावबाय नै मुला बेसर लगायमोथाय ज' दुन्दियाबो नै सामब्राम आरो फोबावनोसै आरो गोदान फोबावनोसै बहाय बोथिथाम बोथिब्रै मेरला मोनजाबाय आरोना हिसाब सारा लांफैयो जाहैयो खानानै भिडिअ लानाय जायाखिसै लोगोफोर दहायनिफ्राय फुनाया फुखांनानैसो लाबाय नै फुयै टमेट'आबो नै बिलाहि लामब्रेहा फिसा नै बिफाङानो जि गोबा जादों कमेन्टआव खोन्थाहर दे लोगोफोर जावखुनांगौ ना दोननांगौ जाखोथाय गोदान आरो मैगं खुरबावनो नागिरदों आरोना बिसोरखौनो मोनजाबाय थायो नालाय नङाबा सोरनोबा बिफांफोर नांगौला लांफैदो लोगोफोर दे नै जि मोजां मोजांखा दाबो नै फिसाजाद टमेट' फिसाजाद गोरलै जि मोजांखा आरोना ओमफ्राय नै जोंबो मैस्था आरोना नै मैस्था गोजा जाद बिबार फिथाइ दङसै नै बेनाबो फिथाइ साना हनै नै जोंबो ड्रागन बिफां दङना नै ड्रागनखौहाय बिदि खालामो आरोना नै
बे जोसा मोदोमग्रानो बेखौ होयो बिलाइखौ ए ओंखामाव होजायोनो माइब्रा ओंखामाव औ जोसा ओंखामाव ड्रागन बिफां मोजां जाबाय जोसा मोदोमो नै इन्जुराबो गुगाबाय गोबावसैना आथाया रानबाय सिमेन्टना नै फालें बिफां दङ इजोंबो फालें थाथ'थोंसै इयो देनां फुनायसै एसे देरबावला सप्तासेसो सामब्राम बिलाइआबो नै जि मोजां जादोंमोन ओमफ्राय देमजोब्बायसो दाखालि हांसो हगारनानै दोनदोंमोन ना जों हांसो सिथारना जानाया दाखालि लोगोफोरनियावनो दोनदोंमोन आरोना दै ओरै नालानिफ्राय गबोयो खानाय सिनदोंमोन आङो नै दिनैहाय लोगोफोरा बिनानाव सानै सिनना होदों सिनबाय उनावहाय जाया ओमफ्राय आरो सिनबावबाय थबस्र' दा देखायगोन दे नैखौ लानो थांसै आरोना मोनबाय एखौहाय लाना थांसिगोन बोथिसे मोनबावबाय नै मेरला थोखाबाय बेनो बहायनो खुबैदोंमोन आरो खुबैफिनबावनायसो जावबावनायसो दाखालिनि जावनाया फुयै फुयै नै दिनै जोब्बाय फाइनाल नै दुन्दिया बेसरजों मुलाजों लगाय मोनथाय मोनबाय थांसिगोन गोथावनो संना जाहैसिगोन जोङो दाखालि मैगं गायनानै खायै खायै जाजोब्बाय बिदि जाजोब्बाय ओंख्रिया नै जाखांबाय वाव यामि गोथाव नुथारदों वाव गोथाव अमा बिबु आरोना बेथ्रखौबो बेथ्रल' होनबाय थादों दहायनिफ्रायनो फुदुनाखौनो बेथ्रल' ओमफ्राय नै जोङो लाफा मा दालि मिस्टेकल' बुंगासिनो दहायनिफ्रायनो बे दालि आरोना मोनहांहां मोनाथ' गोदौनो नागिरदों कुकारावहाय लाफायाबो नै माबायदि सङो जोंहानि लाफाया आरो बेखौहाय देखायगोन आरोना सोर माबायदि सङो जोंनिथ' संनाया एसे दस्रा आरोना बयल आरोना दा देखायगोन दे लोगोफोर गाम संग्राया नै फिसा साल'खा आरोना सासे मानसिल' आरोना नै बे आब'आ मोखां देखायजेनो आरोना खुदुना ओमफ्राय लाफा सायबाय नै बायना लाबोदों आरो दादा गिदिरना दिनैहा दखानाव थांब्रबदों सापागुरि दखानावहाय ओमफ्राय बैथिंजोंहाय मा खालामदों दे आं देखायहैनि दे लोगोफोर नै आयंखौ मा खालामदों आयं नै लांदों आरोना नागारटलायाव त्रिपुरायाव लांगोन नो त्रिपुरायाव दिन्थिया त्रिपुरायावसो नालाय त्रिपुरायाव लानानै थांगोन नो न'नि फैनाय नै आं एफा मोजां माबादोंमोन होनब्लाबो सान्द्रिनि माबा नांबायहाय गोसोम बे सान्द्रिखौ थिगसे मानजिख'नाङासै अनाबो नै जि मोजांल' दुंखादों जोंखादों आरोना दुंखादों सोलायलांबाय लामग्रायाबो नै जि मोजां गुना मा होनोमोनथाय लहानि औ एवगासिनो दं आरोना आं दा देखायहैगोन सानाबो सिदा ओंखाम माइब्राजोंहाय नै बिबारा जि मोजां बारखादों मा बिबार होनोमोनथाय बेखौहाय बिदि खनसेन दाननांगौ खननै खनथाम दानबा सोबनायाव हागाव सिला जायो आंथ' दाननो रोङा खननै दाननो खनसेन खनथाम दाननांगौ होमब्लाबो हागाव सिला जाया सोबनायाव खेरेब खेथेब जाया ओमफ्राय दान्दिसे सोमनानै दोननांगौ आधा घन्टासो सुखांनानै होमबा बायफ्लेनाया गजोबो एसे संनांगौ होमबा जानायाव सान्थि मोनजायो सुग्रोमना मानजिग्रोमना संबा गोदि गोला
बेयाव सिखाराव सिला थायो साइदुङा जि गोसा दुंखादों दिनैहा जोंबो बिबारा नै जि मोजां बारगासिनो ओरैजोंहायबो सिरि जायाखै लकेल लाफा बेनो 15 थाखानो 15 नै मुथायानो जि गोरलैल'खा बेनो 15 मोनबेसेमोनथाय दिरुङा दोंसे दोंनै दोंथाम दोंब्रै दोंबा 6 मुथा 6 मुथा 6 मुथा मुथायानो गोरलैयावनो बोथिसे बिदि फिसा गारगारबाय होनना 120 खम मोनदों होनना बुद्रुमबायना लाबोखादों आं नोंदाया गावसिनि होगोन दाम गोसानो नै साम'बो गोबां लाबो जना रानबाय नै दहैनि फोराननाया 3 केजि दं सेरथाम 3 केजियाव दं आरोना 3 केजि जादो नाबो नै फोमोनबाय